Hello, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ कमल बसुमतारी आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोसे दिनैनि बे फ्रेश गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ आरो फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायदि इम्परटेन्ट खोथा रायलायनो सानदों नोंथांमोनहा जाहाथे दिनै आंनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा नुदोंब्ला फार्स्ट टु लास्ट नाय अब्ला नोंथांमोनहा बुजिनो मोनगोन जे आं मानि थाखाय इम्परटेन्ट होनदों। ओके दा बेनो जे खोथाया दा बावैसोनि सिगाङावहाय बिथां जोंनिनो बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जाहैबाय जोंनि बे आलादा स्टेट मोननायानो सम्भावना गैया जाहैदों। थारमाने मोननायनि खुनु माबा बिनि सायावहाय मा गैया माने मा मोनानो बड'लेण्ड स्टेट आलादा रायजोखौनो मोननायनि बिनि गोसोआव मा दासिमबो दङ बे बेमारा दासिमबो बेनिफ्राय जानगाराव थाङाखै। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों बिथाङा जेब्लानाखि जोनोम मोनदों बियो सोरनिफ्राय जोनोम मोनदों बियो गावनि जे जोनोमगिरि बिमा बियो जाहैबाय बेलेग जाथि नङा बियो सोर जोंनिनो बर' जाथि नङा होमबा। दा बिथाङा जे बर'नि उदैयाव बा गावनि बिमानि गोरबो सिङाव जे इमान बिमाखौ खस्थ' होनानैब्लाबो बिमाया बेखौ जन्म होदों बे बिमाया सोर जानो जोंनिनो बर'नि थैजों जोनोम मोननाय ना। दा बिथाङाबो बर'नि थैजों जोनोम मोननानैब्लाबो देरनानै बियो मा जादों सानसेब्लाबो बियो मा खालायदों देरनानै स्कुलाव थांदों ना। स्कुलाव थांनाय समाव हयथ'बा बियो मा बर' रावजोंनो बियो फरायबोदों जानांगौ क ख बा गारां बे सोदोबखौ बियो फरायबोदों। नाथाय बियो दा जों बर' हारिखौनो दा बिथाङा मा खालामदों नेवसिनो नागिरगासिनो दं। नाथाय बे बर' हारिजोंनो बियो बर' जोनोम जायगायावनो जोनोम मोननानै नाथाय बियो देरनानै बिथाङा जेब्लानाखि गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ गारनानै जे मा जादों बियो हादरनि थाखाय बा गावनि माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बिथाङा सानसेखालि बिथाङा मा जादों हाथियार दैनो गोनां जादों ना। बै समाव बिथाङा न'खौ गारनानै हाथियार दैनो गोनां जादों। हाथा हामा सोरनिबा न'खराव थानानै बा सोरनिबा जायगायाव थांनानै बिथाङा सिखारि खालामनाय बायदि बिथाङा बै सरखारि मानसिफोरजों थाफानानै बेसेबांबा हालाय हाफाय ना जानाय गैया लोंनाय गैया बेसेबांबा खस्थ'यै बिथांमोन सरखारि साख्रि मावनाय बिथांमोनजों बिथाङा जोंनि बे हाग्रामा महिलारि बिथाङा बिसोरजों थांफानानै सिखारि खालामफानांदों। मानोना मानि थाखाय उग्रपन्थीखौ नागिरथारो। बै उग्रपन्थीफोराबो सोर बा बैसोर जायनाखि बिथांमोनहा जे सरकारजों थांफानानै जे जायगा बेरायहैफानांदों बैसोर बेरायनायाव जाहैबाय सोर बिथांमोनखौ नागिरदों जोंनिनो बर' मानसि बिथांमोन जेनेबा थायो जे हमना मा होनो एनडिपि बिथांमोन। दा एनडिपि बिथांमोनखौ जोंनिनो बिथां हाग्रामा महिलारिया बै समाव जेब्लानाखि बिएनटि सममोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा ना बे समाव बियो जोंनि बे बर' माहारिनि गेजेरावनो बियो ओरै गिदिंलाय थांनानै मा खालामनांदों बे सिखारि खालामदों। बेयावबो बिथाङा जोंनि बर'नि थैजों जोनोम मोननायब्लाबो बै समावहाय बिसोरो सोरजोंबा सौग्रावलायनानै जोंनि बर' मानसिखौनो बिथाङा जिउ फोजोबदों ना। हयथ'बा सोरनिबा न'खराव थांनानै बियो दै लोंहैदों ओंखाम जाहैदोंबो जानो हागौ। नाथाय दिनैहाय बियो मा सानदों सासे जोंनि जेब्लानाखि बिटिसि सुक्ति जायैनि सिगां बिथाङा बेबायदि बेराय मा खालामनांदों बियो सरखारि मानसिफोरजों थाबायफानांदों। नाथाय बिनि उनावहाय जेब्लानाखि बिएलटिएनिफ्राय फैनानै सारेन्डार जानानै बिथाङा जे जोंनि बिटिसियावहाय बा जोंनि जोनोमगिरि जायगायाव फैनानै बिथाङा मा खालामफैनो मोनदों सासे जोंनि बर' माहारिफोरखौ बा मोनबा स्टेटखौ बिथाङा माने सालायनो थाखाय सासे जोंनिनो बयनिख्रुइबो देरसिन बिफा महरै बिथांखौ सायख'नानै दोनदोंबा बिथाङा माने दा गेदेमा हिसाबै चिफ मिनिस्टार हिसाबै बिथाङा जोंनि बिटिसिनि मानसि जानानै दङ। नाथाय दिनै दसे बे थासान्दियावबो माने बिथाङा जे बै समनिखौ बावनानै बै समाव जे गावदि मोनसे हाथियार लानानै जे सिखारि खालामनांदोंमोन
खस्थ' खालामनांदोंमोन सोरनिबा न'आव थांनानै उन्दुनांदोंमोन बा सोरनिबा न'आव थांनानै बियो होसो जादोंमोन नाथाय बेखौ लानानैब्लाबो दिनैसिमबो बिथाङा मा खालायाखै गावनि जे हारि दं राव दङ थुनलाइ दङ ना कालचार दङ बिथाङा माने दिनैसिमबो जोंनि बे सुक्तिनि थाखाय बे दाबिनि थाखाय दिनैसिम दिनैनि नङा बे दाबिया दिनैसिम 50 बोसोरनि सिगां जोंनि बे बर' माहारिफ्रा दाबिगासिनो दङ मानि थाखाय बेयो जोंनि आलादा हादोर नङा बे जोंनि बे आलादा रायजो खालामनाय जेरैहाय बै समावहाय नै दाखालहाय काश्मीरखौ जेरैहाय बोखावना होदों मा लादाख थिग जोंबो मा बयबो मोनसेमानो काश्मीरनि सिङावनो दंमोन नाथाय जोंबो जाहैबाय आसामनि सिङाव दं आसामनि सिङाव दं हिसाबै जोङो मानो जोङो जाहैबाय जोंना कालचार गासिबो फारसेनिफ्राय दङ बे हिसाबैसो जोंहा मा आरो गोदोनिफ्रायनो मा सोमावसारबोनाय हिसाबै जोंहा मा खालामनाय दङ दा जोङो बेखौनो हास्थायबाय थायो जे जोङो सुक्तिखौ नांगौ आरो सुक्तिखौ नांगौ आरो जोंनो मा गोदोनिफ्रायनो आबै आबौमोननिफ्रायनो दिनैसिम जोंनि हाया बे जोंनि बर'नि नामाव दङ गासिनिबो नामा बेसेबांबा लाख हा दङ थेवब्लाबो बिदि थासारियावबो बिथाङा दिनैसिम मानो गावनि साननायखौ मानो गावनि गोसो बायदि सानबाय थादों बिथाङा जे जोंनि गावहादि बर'नि फिसा जानानै जे गावहाथ' आथिं आखाइ थासान्दियाव गाव जेरैखि खालामबा गाव थालांसिगोन हयथ'बा दा गाहा बिल्डिं आरि लुस्रांनानै थानो हागौ नाथाय गावहादि फिसा फिसौ थालांगोन बिथांमोनहा जे गाव जुदि माबा मोनसे जानानै जुदि गाव गोमालांगोन अब्ला बिनि जे गथ'फोर थालांगोन बे गथ'फ्रा जे मा मावनानै जालांगोन बा बियो जुदि बे बिथां थासान्दियावनो जुदि जोंनि बे बर'नि जे मा जेंना बा बर'नि बे हास्थायनाय बेखौ बिथाङा जुदि गाव थासान्दियाव जुदि जोंनो खामानिखौ मावलांनो होयोब्ला मा जागोन जों बिनिफ्राय आरो साबसिन नोंथांखौ हयथ'ब्ला माने राजानि सायाव आरो राजा खालामनो हागोन नङा होमबा दा जों बेखायनो लुबैयो जों बयबो जों मा जानांसिगोन गेदेमा बिथांमोना गावसिनि साननायखौल' मावो माने गावसिनि गोसो बायदि खामानिखौ मावो नाथाय जोंनि पाब्लिकआ जों दा साननांसिगोन जाहाथे बिथांमोनहा फैगौ बै इलेक्सनाव बिथांमोनहा जुदि जोंनि सोमावसारनायजों लोगोसे बिथांमोनहा जुदि सुक्ति जानानै बा ज' खौसे जानानै बिथांमोनहा जों जे गोरोबलायनानै जुदि फैगौ इलेक्सनावहाय बिथांमोनहा ज' खालामनानै जुदि गेलेयोब्ला हयथ'बा जोङो जयैनो मा खालामनो हायो गोजौ गाखोलांनो हागोन बा जोंनि साननायखौ मा खालामनो हागोन देरहाहोनो हागोन नाथाय बिथाङा जे होनदों जे जाथावना नाथाय आरो मोनसे खोथा बिथाङा जोंनि गावनि जि बर' हारिखौ लानानैसो जे जोंबो मानो बेबायदि स्ल'गान होयै जोङो न' बड'लेण्ड न' रेस्ट बड'लेण्डआ जोंनि थिग बेबायदि जों स्ल'गान होयै जोङो दाबिगासिनो दं नाथाय बिथाङा मा खालामनो जोंनि बे बर'फोरखौ नागारनानैब्लाबो दिनैहाय नागालेण्ड गरखा बिथांमोननि सायाव बिथाङा सानगासिनो दं मानो ना बिथांमोननि थाखाय गावहा खर'आव दंब्ला जोंनि बे जोनोमगिरि बे जोंनि बर' रावजों जे थुनलाइयाव दङ लिरनाय दङ रोखा नाथाय बेखौ मानो बिथाङा साननो रोङाखै दासिमावबो बेलेग बिथांमोननि रावा जाबाय बेलेग राव नागालेण्डनि रावा नागा भाषा गरखालेण्ड बिथांमोननि थाखायबा साननो रोंदोंब्ला जोंनि थाखायबा निजिनि थाखाय गाव जे अबे जायगायाव दङ ना गाव जे सोर जोनोम होआ बिनि बिफाया बर'ना हारसाना बांगाल ना मुस्लिममोन दा गावखौनो गाव बर' नङाब्लायदि बियो मा खालामदों मालायनि थाखायसो सानदों निजिनि थाखाय सानाखै मानोना बियो सानदों जे आं जुदि बेबायदि खालामोब्ला आंनि ओंखामा गोमागोन नङा बियो जोङो खौसेथिखौसो नांगौ जोङो मा खालामनांगौ जोङो बेबायदि सुक्तियाव जुदि फैयोब्ला जोंहा माने इयुन जोलैयाव जाहाथे जोंनि उन्दै गथ'फ्रा माबा मोनसे मोनहैयो बै समा जुदि जायोब्ला नाथाय जोंहा जोंनि थाखाय खुनु साननांगौ गैया नाथाय जोंनि उन्दै गथ'फ्रा जाहाथे जों गोनां समावनो जाहाथे बै सुक्तिया फैयो बेखौनो आं बयखौबो खावलायो जाहाथे बिथाङा बयजोंबो मिलायनानै जोंनि बै
खारखो थांनाय बा गोदान रायजो जाफैनाय बा हमनानै ला गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय सोरबाया बन फाननानै जादों, सोरबाया ना गुरनानै जादों, ना फाननानै जादों ना, सोरबाया हाल खेथि मावनानै जादों ना, बैफोरखौ बिथाङा दिनैसिम न' थाङै रावनोबो मा खालायहैफेराखै, प्रसार खालामहैयाखै। बा बिथाङा सोरनोबा न' मोनदों नामा, सोरनिबा थाखा फैसा, सोरबाया बेंगा बेगुरा जानानै दङ, बबा बबि रायलायनो रोङि दङ, बिथांमोननि खाथिसिम थांनानै बिथाङा माबा मोनसे गिफ्टफोर हैदों बा माबा मोनसे रायलायहैदों नामा? गैया। दा बेखायनो जोङो बेखौनो लुबैयो जे जाहाथे जोङो दासिमाव जे बिथां थासान्दियावनो जाहाथे गावजों लोगोसे जों बयबो जोंनि बर' माहारिफ्रा गासिबो सुक्ति फैयो। नाथाय जोङो फैगौ इलेक्सनाव जुदि जोंनि बर' माहारिफ्रा जुदि फैगौ इलेक्सनाव जुदि आरो माबा मोनसे थांनाय बोसोरनि बायदि जुदि जायोब्ला, बिथां नब'बर'नाय बिथाङा जुदि आरो फिर थाङोब्ला, नाथाय जोंहा मा गैला, ओंखामबो गैला आरो जोङो जि जायगायाव जों गसंनानै दङ ना, जायनि नामावहाय जोङो दासिमाव गसंनानै दङ जोङो दिनैहाय, आरो मानो लोगोसे जोंनि गभर्नमेन्ट साख्रि मोननाय बिथां गासिबो मा जागोन, गासिबो गाहायाव गोग्लैफिनजोबगोन। बेखायनो आं बयखौबो खावलायदों जाहाथे जोंनि गामि एरियानि आइ आफा बिदा फंबाय बयबो जोङो मा खालायनांगोन, जोङो गावखौनो गाव मा खालामनांगोन, बड'लेण्ड एनि टाइम बड'लेण्डनि थाखायल' खर'आव सोनांगोन आरो जोङो आगानसे बा आगानै जोङो मा खालायनांगोन, सिदा लामाखौनो जों नायनांगोन, रावनिबो आरो बेरेखा खोथा खोनासंनो नाङा। आरो लोगोसे जाय मानसिया जे खेंख्रा लामाजों थाबायग्रा, बे खेंख्रा लामाजों थाबायग्रा मानसिजों मालाबाबो उन थाबायफानो नाङा, जाहाथे जोंनि सुक्तिखौ जों मोननो हायो। अके, दा बेखायनो आङो जोंनि आइ आफा बिदा फंबाय बयखौबो आं खावलायो जाहाथे जोंनि बे सेपारेट स्टेट बा जोंनि न' बड'लेण्ड नरेश आरो वी वान बड'लेण्ड होननाया जाहाथे जोंनि गेजेराव नुजायो, बेखौनो आं बयखौबो खावलायो। जाहाथे बिथां लान्था बायदि बा बिथां जोंनि हाग्रामा महिला बिथाङा जे जानो सम्भाबना दं, बे खोथाया बिनि बिनि खर'निफ्राय जाहाथे जानगाराव थाङो, बिथांखौ आं खावलायो। जाहाथे जोंनि बे खस्थ'खौ नुनानै बा जोंनि बे आइ आफामोनहा बा बयबो बोराय बुरै बिथांमोनहाबो गाबखांदों, मानो इदि जाखो दिनैहाय एफाराब गोदो 50 बोसोरनिफ्रायनो सोमावसारबोबाय ना, इमान हाजार मानसि बा 5,000निबो बांसिन सुबुं माहारिफ्रा गोमाबाय। निजेनो बै समाव बिथाङा BLT थानाय समाव बिथाङाबो बर' माहारिखौ नायगार बुथारबोबाय ना, आरो दासिमबो अनेक मानसियानो थैगासिनो दं। नाथाय नै दा सोलिगासिनो थानाय सोरबा जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा सोरबा बेलेग जाथिफोरजों रेप खालायजादों, बुथारजादों, नाथाय बेफोरखौ माबा एक्सन लादों नामा बिथांमोनहा? दिनैसिम जेबो गैया। नाथाय दा जोंनि बे आबसुनि मावगिरि बिथांमोनहासो दिनैसिम रेलि खालामदों, होबथादों ना। नाथाय BPF पार्टिनि जे BTCनि चिफ मिनिस्टार बिथाङा जुदि गोसो दङब्ला गासैखौबो बिसोरो नागिरहोनानै जोंनि BTCआव जे मा जादों बेखौ बिथाङा नागिरहोनो हायो, मानोना बेहा पावार दङ ना। दा बेखायनो जोङो बयबो खौसेथि जानांगोन रायजो राजा नोंथांमोन। दा बेखौनो आं खावलायो। आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जुदि नुदोंब्ला हानायमानि शेयार खालाम आरो लोगोसे लाइक खालाम, आरो आंनि चेनेलाव नोंथांमोनहा जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालाम, आरो लोगोसे आगदाथिंजानि बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांनिसिम नटिफिकेसना सिगाङावनो सौहैयो। दा बेखिनिसै रायजो राजा नोंथांमोनहा हानायमानि शेयार खालाम। आङो बड'लेण्डनि थाखाय बा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय नांगौबा आंनि जिउखौबो आं दान होगोन। आरो जुदि हाग्रामा बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै जुदि आंखौ माबा मोनसे खालायनो सानोबा आं बेहायबो राजि दङ। नाथाय रायजो राजा नोंथांमोनहा आंजों लोगोआव सापर्ट थानांगोन। अके, बेनोसै, बाय।